To hello logoफोर नोंथांमोना माबोरै दङ इसोरनो नोंथांमोना मोजाङै दङ जानांगौ गाइस आंबो मोजाङै दंथ'यो आं दिनै गोबाव समनि गेजेरजों भिडिअ बानायनो फैदों आरोना गाइसमोन दिनै भिडिअ बानायनो फैनायनि जाहोनानो जाबाय नोंथांमोननो खोन्थागासिनो दं नोंथांमोना गासैबो फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना बेसेबा गोबावनि उनाव दिनै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैदो गाइसमोन आगोलनि जाय भिउवार्स लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसाय हरफिनगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना नोंथांमोना नायफिननानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना गाइसमोन मानो फैदो दिनै भिडिअ फैनायनि जाहोनानो दङ नोंथांमोननो खोन्थागासिनो दं आं गाइसमोन थ' गाइसमोन नोंथांमोनखौ आं आंनि चेनेलाव गिबियाव नोंथांमोनखौ बरायना लानो बावदो आरोना गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि BM ब्लग इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन आरोबाव गोबाव समनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायना लानो थाखाय बरायना लाबाय जाबाय माने खुगायानो थांसा जालायगासिनो आंना मा बुंनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय आरोना मानि थाखाय आं भिडिअ लाबोयाखै दा खिन्थानोसै आं गाइसमोन माने आं आगोलाव फिसा बिजनेस मावोमोन आरोना बेयाव आं माने सिं सानाय जानानै माने आं बोसोरसे जिरायना थानांगौ जादों बेयावहाय आं माने बिसिनानिफ्राय उथिनो हायाखै आरोना माने बेनि थाखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन लोगोसेनो आरो मा बुंनो बेनिफ्राय आं बोसोरसे उनाव हामनानै दा आं माने बेलेगावसो दंफैयो आरोना गाइसमोन बिजनेस गारनानै खामानिसो मावलाबायनो फैबाय आं गाइसमोन थेवबो आं नोंथांमोननि गेजेराव ब्लग लाबोनो थाखाय आं ट्राइ खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलाङा कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय आरोना गाइसमोन आं बेखिनि ससेनि थाखायनो आं नोंथांमोननि सेराव भिडिअ दिनै फैनाय जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय नायोना नाया थ' गाइसमोन बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना गाइसमोन ससेबाबो आं नोंथांमोननि गेजेराव आपडेट लानानै फैबाय माने आङो भिडिअ होफिननो नाजाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायफिननो गोसो दंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं भिडिअ लाबोनो थाखाय आं नाजागोन गाइसमोन आरो नोंथांमोना नै लुक्सखौ नायनानै खोन्थाबानो जाबाय आं बोरायदोंना बोरायाखै माने आं निजेखौनो बिराद बोरायबाय साननानै लायो आरोना मा बुंनो हाबा जानांसिगोन गाइसमोन हाबा नोंबाजै नागिरना हरदों आंनो आं हाबा जानोसै गाइसमोन बिराद बारदों आरोना भइस क्वालिटिया बोरै फैदों आं मिथिथ'ला नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहर आं भिडिअ लाबोबा नायफिना बे मोनसे बाथ्राखौल' आं सोंगासिनो गाइसमोन नोंथांमोना भिडिअ लाबोबाथाय भिडिअखौ नायफिना नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबा जाबाय बाय गाइसमोन दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय आं